आं बर' होननानै जेबो लाब गैया। नोंनियाव बर'नि रोदा थैया खारनांगोन। टुरिज्मनि थाखाय फैसा फैथारो, नाथाय बे फैसाखौ बहा दोनो? बर' हारिजों गावजों गाव एदावलायबाय थायोब्ला जेबो मुलाम्फा जाया। बेफोर बाथ्राफोरा जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों मुंदांखा इउटुबार बी-बॉयस बिथाङा। टुरिज्म डिपार्टमेन्टफोरा खेल लानांगो। आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिज्म डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन इ मानसिखौ बदलायनांगौ मायबा नांगौ होनबाय थाबा जाया। जोङो बर' हारिदारि एदावलायबाय थाबा इनि खिथौखौ थुनलायलायबाय थाबा एख' लाब गैया। टुरिज्मनि बानायनानै हो, टुरिज्मनि थाखाय फैसा फैथारो। बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो? जोंनि बाथ्राखौ सोर लागोन, सोर गनायगोन? जोङो सोरनिबा सिगाङाव बुंहैगोन, जोङो सैमा सोंनाय रखम भाव सोङैबाय थानायसो बेकार। सैमा सोंनायखौ सै होननानै होना हरगोन। जोंनि बाथ्रा बुंनाय इदि जोंनावबो थैनि खारोब्रा, बर' बिमाजोंनो जोनोम जानाय, जोंनाव रोदा खारोब्रा। आं बर' होनना लानानै एख' लाब गैया। नोंनो बर'नि रोदा थैया खारनांगोन बायदि। खिन्थु रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन मायबा मायबियाव गिदिंबाय थायो। जों माबा जायोथ' मा होनो, जों देखायनो हाया जेबो। नोंसिनि बड'लेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो। नोंसिनाव मा दोङो, मा नोंसिनि हारिमुआ मा, जोङो मिथिनो लुबैयो। अबभियासलि जों भिडिअस बानायो एन्टारटेनमेन्ट। जों एन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एकार्ड खालामो माने। थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसिनि कालचार, जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो। दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन? जोङो जेबो गैया होनगोन आङो। जोंनियाव टुरिज्म डिपार्टमेन्ट जेबो माबा खेयाल लाया। टुरिज्म डिपार्टमेन्टफोरा खेयाल लानांगो। आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिज्म डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन इ मानसिखौ। टुरिज्म डिपार्टमेन्टखौ जोंनियाव खेयाल लाथारनांगौ। जायखौ जों लाया। टुरिज्म बाहेरनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव मानसि फैगोन, बाहेरनिफ्राय बड'लेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनो खरस खालामफैगोन ना फैया? बे खरसआ जोंनि मायाव खालामगोन? जोंनि लकेल मानसिनाव थाफैगोन, जाफैगोन, लोंफैगोन। बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन, जोंनि लकेल मानसियानो मोनगोन। देट्स फायदा। टुरिज्म ओरैबायदि फायदा। जोङो उत्तराखन्ड बुंनो थाङोबा टुरिज्म दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दोङो। जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो आनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिज्म बिराद माने माबायो आरो इसोरो मा होनो इखौ बोगथाबो। आंना जालायलाङा खमायलायलाङा माने टुरिज्मखौ इसोर माने लिङो गावनाव। दा जोंफोरखौ स्पन्सार लिङो। जोङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै, उमुक हटेलाव थानानै बानाय, उमुक जायगा देखाय। जों फानि वेसआव देखायो मालाबा जोंनि भिडिअसआ, खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय। जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया, जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव। थ' देट्स जोंनाबो टुरिज्मआ डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ। आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभेलप जागोन, जायगायाबो आपग्रेड जालांगोन। दा बेनो आर्निंनि जरिया बेराद तारिका दोङो। बे बेराद तारिकानिबो जोंनि बे टुरिज्मआ बेराद गोदोर मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि थाखाय। दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना नांथारगौ आरो ना एकदम टुरिज्मआ बिराद मोजां। जोंनि कालचारखौ डेभेलप खालामनानै जों बेखौनो मा थिग मोजां स्टाइलाव देखायनो हायो। देखायनानै जोङो बाहारनि टुरिज्मखौ जोंनाव लाबोनो हायो। थ' हिसाबै मोनसे फेस्ट खुंनानै हो, मोनसे टुरिज्मनि बानायनानै हो। टुरिज्मनि थाखाय फैसा फैथारो। बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो? जेबो बाहाया। थ' बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ। आंना डाइरेक्ट रायनाय बायदि जायो दै बुंनायानो। इरकम आरो खोथाफोरा दा जोङो बुजियो, जोङो मोनथियो, खिन्थु मिथिनानैबो जोंनि बाथ्राया मा? जोङो मासे सिटिसो, जों माने एम्फौ मोस्रोमसो। जोंनि बाथ्राखौ सोर लागोन, सोर गनायगोन? जोङो सोरनिबा सिगाङाव बुंहैगोन, जोङो सैमा सोंनाय रखम भाव सोङैबाय थानायसो बेकार। सैमा सोंनायखौ सै होननानै होना हरगोन। जोंनि बाथ्रा बुंनाय इदिसो नङा। थ' टुरिज्म डिपार्टमेन्ट जोङो माबि नांगौ, आंनिबाथ' बड'लेण्ड नांगौ, मायबा नांगौ होनबाय थायो। आंना दा रागा जोंबा माखौबा सोलोंलायलांगोन। नंगौ, बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थाबा जाया। जोङो बर' हारिदारि एदावलायबाय थाबा इनि खिथौखौ थुनलायलायबाय थाबा एख' लाब गैया। जोङो डेभेलप लाबोनो हानांगोन, बिथांखौ जोङो गोजौ दोनहरनो हानांगोन। होमबासो जोंनि हारिखौ सोरबा मिथिनो लुबैगोन, जोंनि हारिखौ सोरबा गावनि एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन। आरो जितियानो जोंनि हारिखौ सोरबा एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन, तियानो जोंनि बड'लेण्डआ इजिलि ओरैनो जालांगोन। बड'लेण्ड होननानै जोंनि जायगायाव फैनो लुबैगोन, जोंनि बड' कालचारखौ नायनो लुबैगोन, जोंनि गासै थासारिखौ मिन्थिनो लुबैगोन। देट्स वाइ जोंनि मोनसेल' जरियाबो जोङो दायो टुरिज्मखौ लाबोनो हानांगौ। जोंनि हारि, जोंनि जातिखौ जोङो देखायनो हानांगौ। सोरबा आंनि हिन्दी लेंगुवेजजों भिडिअ बानायनायखौ बुंनो हागौ। सोरबा हिन्दी बर' जानानै हिन्दी बुंबाय थायो माबा इदि बुंनो हागौ। खिन्थु नों मेन्टेलिटिया एसे ल' आरो जुदि नों इदि बाथ्रा होनदोंबा। नोंबो नायग्रा नोंखौनो होनदों खिन्थु आं नंगौ सिदा खोथा। आङो खिन्थु सोरनिबा गाज्रि जानाय, सोरनिबा हामा जानाय आंखौ मालाबाबो लुगैया। आं सिदा खोथा होनो। आं मालाबाबो सोरनिबा माबायाव होननो मोनाखै। नोंनि भिडिअसआव आं दिनै होनबाय, खिन्थु आं जि बुङो सैथो खोथा बुङो। बेनो आरो
जोङो दिनै हिन्दी भाषायाव बुंबासो जोङो सोरबा जोंनि हारिखौ सिनाय मोनगोन जोङो फोरमायनानै हागोन जों इ नङा दे नैबे जोंनि हारिनि उमुक उमुक होननानै देखायबासो जे बे देखायनाय बे नङा जोंनि बेकग्राउन्डआव मा सोलिबाय थादों जोंनि बेकग्राउन्डआव मा नुबाय थादों जोंनि बड'लेण्डखौ बेनो मोनसे माने बुङै फोरमायनाय फोसावनाय मा जायगा बेकग्राउन्डआव नुनानै बे सासे मानसिया आकर्षित जानानै फैनो लुबैगोन जे बुंलायनो नाङा दे बे जोंनि हारि बियो उमुक उमुक खिन्थु जों देखायबाय थाबानो एक्चुअलि मा जायगा बियो मा मिथिनो लुबैलाङो इदिनो थ' बिनि बागै मिथिनो लुबैनानै जोंनि जायगायाव फैगोन थ' बे नङा जे आं बर' माबा बर' होननानै लाबाय थाबासो नों बर' जोंनावबो थैनि खारोब्रा बर' बिमाजोंनो जोनोम जानाय जोंनाव रोदा खारोब्रा थैया ओरैबादि खारलाङो जोंबो सोरबा माबानिफोरखौ जों दा हमना ला गिदिंबाय थानाय हिसाबै जोंनावबो बिराद बाहेरनि इभेन जोंनियाव आलदा मा होनो कान्ट्रिसनिबो दा लोगोफोर दङ जोङो जे टुरिजम डिपार्टमेन्टफोरा जुदि मोजां माबायोबा जों इसोरखौ लाबोनानैबो जोङो बराया जोङो देखायनो हायो मानो हायो जेरै सोरबा गाइड थायोबा जोंथ' दा हमना ला जेनेरेलि लाबथिंबाय थानानै देखायबाय थानाया इम्पसिबोल इयो सोरखौबा पार्सनेलि लाबोनानै देखायनो हानाया किउकि आंनोबो ओंखाम जानो थाखाय आंनि बिमा बिफाबो दोङो आं बिमा बिफानो ओंखाम जानोबो आं खामानि मावबाय थानो गोनां थ' देट्स वाइ जों लाबोनानै पार्सनेलि देखायनो हाया थ' जुदि टुरिजम डिपार्टमेन्टआ बेफोर खामानिखौ मावो बेस्ट होबाय आं लागायबाय माबा बुंनाय मोनसे बेफोर रखम खोथा आरो थ' आङो रायनाय बायदि जालायलाङो थ' बेफोरनो आरो दा हिन्दी जोंफोरखौ बानायोना सोरबा ल' मेन्टेलिटि चिप मेन्टेलिटिफोरा होनो आरो बेफोर मा बानायो सासे सानै मायबा मोनसे पार्सनासो बे जाय चिप मेन्टेलिटि आरो नायो ओरैनो बुंना ला आं बर' होनना लानानै एख' लाब गैया नोंनाव बर'नि रोदा थैया खारनांगोन बायदि होमबासो नों सिं मावनांगोन खामानि नोङो बर' हारिनि थाखाय हमनानै ला आंनि खोथाखौनो होनबाय आङो सोरबा आसामिस मानसियानो मिथिबाय हमनानै ला आनादार स्टेटनिखौ होनला मा मानसि होनबाथाय आंखौ मिथिगोन बर' मानसि मानि सब ओंखारलांगोन इफोरनिफ्रायनो बिथाङाबो जुदि मट' ब्लगिं खालामनानै हाइ लेभेलाव थांनो हायो गोजौ थाखोआव सहैनो हायो बिनिफ्राय नाम फायगोन मा नाम नोंनि नामा मा नाम ध्रुबजित नार्जारि थ' बे नामखौ सोंनानैनो नार्जारि सोदोबा फैबायना होमबाना बे मा जायगायाव थायो मुनि सब ओंखारलाङो फंबाय थ' ओंखायनो नोजोर होथारनांगोन टुरिजम डिपार्टमेन्ट आं खिन्थु होखायो दा बेनो आरो खोथाया जोंनावबो दङ जों माने बर' बिमायानो जोंखौ जोनोम होनाय नालाय जोंबो दुखु मोनो जोंनि हारिफ्रा जुदि बिदिनो गावजों गाव नारसेबलायबाय थायो सोरबा मायबा बुजि मोनखाबाय जानांगौ बुजि मोनग्राफोरा बारा बुंनो गोनां खुनु बाथ्रा गैया जायफोरा बुजि मोनग्रा बे बुजि मोनो दा सोरबाफोरा बेयावबो बुंलायगोन दा बहुत रोंनाय खिन्थु आं जेबो रोङा आं जेबो मिथिया आं जिखिनाखौ आंनियाव फिल मोनदों आं गाव आं बेखौसो दा नोंथांनि सिगाङाव बुंदों शेयार खालामदों बास आंनाव जेबो इडुकेसन गैया दे आं रावखौ फोरोंनो थाङाखै आं रावखौ बुंनो थाङाखै खिन्थु आंनि मोनसे माबाया बेनो आं जा मोन्दांथि मोनदों आंनाव जा रोदा खारगासिनो जोंनियाव जा डेभेलपमेन्ट जानांगौ बेफोरो जानांगौ आरो आंनिबा आरो माने आलादा जायगायाव गिदिंबासो मोनथियो दा इसा जोङो आलादा जायगायाव थांनानै जों मा जोंनि जायगायाव नोंखौ लांगोन मा देखायहैगोन जोङो आरो जोङो बिराद आंना एन्टारटेनमेन्ट केटेगरिनि आं भिडिअस बानायो स' एन्टारटेनमेन्टखौनो जों देखायोल' खिन्थु बेनि अनगायैबो जों बिराद माने नलेज बिसोरनि जायगानि बागै जोङो मिन्थियो नों साननानै नाय आंना सानब्रै सानबाजों मोनसे भिडिअबो जाबावा होमबा बे सानब्रै सानबायाव मा खालामगोन आङो 2-3 मिनिटनि भिडिअस क्लिप लानानै आङो आलादा बे गिदिंबायनो थायो आङो बे सानब्रै सानबायाव बेयाव आङो बुहुत नलेज मोनो आरो दा बे नलेजखौ जोंबो इसोरनो हरनो हायो नामा इसोरखौ लाबोनानै बेखौ लुबैयो आरो होमबासो जोंनि बर' हारिया गोसारगोन आरो अब्लासो जों बर' हारि सासे सोरबा नङाबा रावबो नङा जों भाई सिदा खोथा दे होखायो आङो जै बर' हारिनि